निकासी दख'र एबसुनि 50थि बोसोरसालिया जथुमाजों लोगोसे सनाथि मायथाइ फालिथाय खुंफुंजाबाय। बाक्सा जिल्ला एबसुनि बेन्दोंआव थानाय निकासी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय बोसोराव खुंगा 50थि बोसोरसालिया जथुमा आरो सनाथि मायथाइ फालिथायखौ मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंदों। दख'र आफादनि नांलायाव खुंफुंजानाय बे 50थि बोसोरसालिया जथुमा आरो सनाथि मायथाइ फालिथायनि 3थि साननि हाबाफारि बायदियै 2 रिंगानिफ्राय जथुमानि गेवलां मेला जागायो। राजेन दैमारिनि मेल सामलायनायाव बे गेवलां मेलाव मेल बेखेवगिरि आलासि महरै ज्ञानपीठ डिग्री फरायसालिमानि गोरायुं चन्द्र प्रसाद गिरिमाया बाहागो लानानै बेखेवनानै होयो। बे सनाथि मायथाइ फालिथाय फोरबोआव मिरु एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मआ बाहागो लायो। लोगोसे बे जथुमायावनो जोंनि निकासी मुंनि बिसम्बिखौ बेखेवनाय जायो आरो बे बिसम्बिखौ बेखेवनानै होयो एबसुनि बारग' आफादगिरि दीपक कुमार बसुमतारिया। निकासी दख'र दुलाराय बर' फरायसा आफाद जाय आफादा 1974 मायथाइयाव जोनोम मोन्दोंमोन आरो देग्लाय 2022 मायथाइयाव 50 बोसोर 50 इयार्स कमप्लिट जाबाय आरो बे 50 बोसोरखौ बिथांमोना 50 बोसोरसालियाव जथुमा खुंनायजों लोगोसे सनाथि मायथाइ फोरबो हिसाबै बिथांमोना खुंदों। आं बिनि थाखाय निकासी दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोर आरो बे ओनसोलनि मोन 52 गामिनि रायजो राजा बिथांमोनखौ आं साबायखर बावदों। दिनै गेवलां मेलमोन आरो बे गेवलां मेलाव बिथांमोना हांख्रायदोंमोन। बाहागो लानो मोननानै गल्डेन जुबलि बायदियाव मोनसे जारिमिनारि बोसोरसालियाव जथुमायाव बाहागो लानो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आं बिनि थाखाय गासै निकासी ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ आं साबायखर बावहरो।